दिनै काति बिहु बे काति बिहुआव जोङो दुब्लि फोथाराव आलारि बाथि जेवारि सावनानै जों काति गासाखौ फालियो। गोदो गोदायनिफ्रायनो जों दाबो फालिगासिनो दङ बा फालिबाय थागोन। काति गासा जोङो दुब्लियाव नफ्रोमबो गासैबो जों बावो। बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो। दिनै काति गासानि जेवारि सावनाय आं नुथायखौ नोंथांमोननो खोन्थालांगोन। अन्नानै नायलांबाय थादो। हेपि काति बिहु, हेपि काति बिहु। नैबेनो जोंनि दुब्लि फोथार बा माइ फोथार। देग्लाय माइआ ओरैबायदि गाज्रि जायाखै, मोजाङानो जादों। आसा खालामो मोजां मोजां न'आव हानानै लाबोनो हागोन। बेनो जोंनि दुब्लि फोथार बा माइ फोथार। आं दा बावनाय थेनायखौ जागायलांसिगोन। नायलांदो। दाहाय आफा बोराइ बाथौनो दिनै बोसोरनि मोनसे जोंनि काति बैसागो बा काति बिहु बा काति गासा लगायनाय मोनसे जोंनि तिथि सान फालिनानै लायो। दिनै जोङो बे सानाव जों काति गासानि दिनाव जोङो माइ फोथारनि मावनाय दांनायखौ लानानै जों मोनसे काति बिहु बा फालिनाय जायो। बे जितुके जों माइ गायखांबाय, बे गायनायाव जोङो जाबायदि खस्थ' खालामनानै नांलाय खमलायब्लाबो ट्रेक्टरजों हालजों नांगोलजों मानसि दुमसि लानानै मावनाय जायो। बे मावनायावनो जोङो जोङो खेथि आसा खालामनानै जों मावनाय जायो। बे खेथि बा आबादखौ जेन दाउ सखा जानानै जानाङा, एन्जर जाना जानाङा, मोसौ मोसा जानानै जानाङा, जाहाथे जों बेखौनो जानानै जों थांना थायो। बेनि जोङो रैखा मोननो थाखाय नैबे जों काति गासाखौ दुब्लि फोथाराव आइ माइनावखौ फुजिनायजों लोगोसे आफा इसोर आफा बोराइ बाथौखौ गाबज्रिफायो। जाहाथे जोंनि आइ माइनावखौ जोंनि न'आव जाबोनानै जों खस्थ' खालामनानै मावदों नांगोन, बेबायदिनो खस्थ'नि फिथाइखौ जों न'आव लाबोनो हायो। बे माइनावखौनो बा बे आबादजोंनो जों जेरै सोलिनो हायो, बेबायदि जों आसाजों जों आबाद मावनाय जायो। बेखायनो जोंनि आबादखौ जेन जाहाथे आफा इसोर बाथौआ आइ माइनावआ मोजां मोजां लाखियो। दाउ सखा जानानै जानाङा, एम्फौ जानाङा, जेन जोंखौ माबाफोर गोरोन्थि दायनि थाखाय निमाहा होनानै जोंनि जा खस्थ' खालामनानै खरस खालामनानै जों मावनाय आबादखौ जों न'आव मोजाङै मोजां लाबोनो हायो। बेनि आसा मिजिं लानानै दिनै जों काति बिहुखौ फालिनाय जाबाय। आरो नों आफाखौ जों गोसोखांनानै दिनै आलारि बाथि सावनानै धुप धुना होनानै गोदान गय गोरलै, गोदान बोथोरनि गय जरा फाथै जरा होनानै फिथाइ सामथाइ होनानै बुट होनानै जेवारि सावनानै आफाखौ जों प्रार्थना खालामबा आर'ज गाबनानै आफा इसोर जोंनि काति बिहुआव नोंनोबो जोङो बावथाय बावनाय जाबाय। माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला निमाहा होदो फिसा। नहीं कभी नहीं बिल्कुल की भी जय आफा बोराइ बाथौनि जय लक्ष्मी, जय गासा फुजानि, जय काति बिहुनि।